गिबियावनो नोंथांखौ आंनि बर' सानखान्थि इउट्युब चेनेलाव बरायबाय आरो आं दिनै मोनसे टपिक लानानै मोनसे सुंद' भिडिअ लानानै नोंथांमोननि सेराव फैदों आरो आंनि दिनैनि बे टपिकआ जाबाय बेजरा मिथिंगा अनजिमाफोरनि दाजाबगासै एडिशन अफ अड नेचारेल नाम्बार्स माने ओरैबायदि जे नोंथांनो जुदि माखासे बेजरा अनजिमाफोर होदोंब्लाथाय माने सेनिफ्राय जागायना आरो सेनिफ्राय जागायनानै जुदि नोंथांनो बेजरा अनजिमा माखासे दाजाबनो होदोंब्लाथाय नोंथाङा बेखौ माबोरै दाजाबगोन साप'ज ओरै होदों जे 1 + 3 + 5 + 7 + 9 + 11 + 13 + 15 + बिदिनो डट बिदि होदो आरो अब्लानिया नोंथाङा बेखौ माबोरैहाय दिहुनगोन नोंथाङा नंगौ बेखौ मोनसे दाजाबलांबाबो मोनगोन नाथाय एसेबां माब्लाबा जोबोद बुरजा अनजिमा होगोन नोंथांनो बेखौ नोंथाङा दाजाबख'नोनो हानाय नङा आरो हायोब्लाबो गोबां सम लागोन आरो दा अब्लाथाय बेफोरबायदिखौ जों फर्मुला बबे फर्मुलाजों बानायनो हायो बै फर्मुलाखौ आङो नोंथांमोननो होग्रोनोसै दा फर्मुलाया बेफोरबायदि जे बेजरा अनजिमाफोर जायफोरो माने सेनिफ्राय जागायदो आरो दा गिबि बेजरा अनजिमायाथ' सेखा नालाय दा सेनिफ्राय जागायब्ला 1 दाजाब 3 दाजाब 5 दाजाब बिदिनो 7 नेक्स्टआ 9 बिदिनो 11 ओरै फैबाय आरो डट थांबाय जे एनथि बिदाबसिम थांबाय आरो एनथि बिदाब माने एन्थ टार्म एसेंसिं आरो एनथि बिदाबसिम माने एनथि बिदाबसिमा बेयाव बुजायनो हागौ माबा मोनसे बेजरा अनजिमा आरो एनथि बिदाबसिम साप'ज थाङै 111 बो जाहैनो हागौ लास्टनिया बा साप'ज 999 बो जाहैनो हागौ बेफोरबायदि आरो अब्लाथाय जों माबोरै दिहुनगोन अब्लाथाय जोंना जुदि बिदि थायोब्ला बिदिनो 1 + 3 + 5 + 7 + बिदि थाङै जुदि एनथि बिदाबसिम होयोब्ला बेखौ जोङो मोनसे फर्मुला दिहुनो बै फर्मुलाया जाबाय मा एन स्क्वेर थामहिनबा जोबथियाव जि थागोन दा एनथि बिदाबसिम नालाय बेयाव मा फैगोन एन स्क्वेर फैगोन आरो अब्लानिया मोनसे एग्जाम्पल आं होनि नोंथांनो दा फर्मुलायाथ' बि जाहैबाय नालाय माबोरैहाय दिहुनो दा बे माबोरै बाहायो बेखौ आं खोन्थिना होनि दा फिसा मोनसे एग्जाम्पल दा नैबेखौनो ला आङो गिबियाव जे नै मोनसे लिरना होदोंमोन दा बेखौ एग्जाम्पल हिसाबै ला नोंथाङा दा बेयाव मा होदो जागायनायाथ' सेनिफ्राय जागायदो प्लास ओमफ्राय बेफोरो गासै बेजरा अनजिमा नै बारायलांगासिनो दङ ओमफ्राय हमना ला नै प्लास डट गैया आरो माने 15 सिमल' होदों आरो जे माबायदि होदो जे 1 + 3 + 5 + 7 + 9 + 11 + 13 + 15 जों बेयाव नायनो थांबा गासैबो बेजरा अनजिमा जागायदो सेनिफ्राय ओमफ्राय मोनसे बारायलांबाय थादो दा 1 नि नेक्स्ट बेजरा अनजिमाया 3 खा 3 नि नेक्स्टआ 5 5 नि नेक्स्टआ 7 7 नि नेक्स्टआ 9 9 निफ्राय नेक्स्ट बेजरा अनजिमाया 11 11 नि नेक्स्टआ जाबाय 13 13 नि नेक्स्ट बेजरा अनजिमाया 15 अब्लानिया जों बेखौ बोरै दिहुनगोन दा दाजाबबाबो मोनगोन नोंथाङा नाथाय बेयो एसे गोलाव जाहैगोन प्रसेसा अब्लाथाय जों बेखौ सर्टकाटैबा मा खालामनो हागोन जों बेयाव होनदो जे एनटा बिदाब थायोब्लाथाय एन स्क्वेर फैयो अब्ला बेयाव बेसे बिदाब दं बेखौ सानना नाय 1 2 3 4 5 6 7 8 8टा बिदाब दं स' मा फैगोन 8टा बिदाब नालाय 8 फैगोन ओमफ्राय नैबे स्क्वेर फैगोन अब्लाथाय मा जाबाय 8 स्क्वेराव बेसे 8 स्क्वेर मिन्स 8 × 8 अब्ला 8 × 8 बेसे 64 जागोन आरो माने बेखिनिखौ जुदि दाजाबो 1 3 5 7 9 11 13 15 निखौ गासै प्लास खालामबा बेसे मोनगोन 64 मोनगोन आरो नोंथाङा गासै दाजाबनाबो नायनो हागौ दाजाबबाबो 64 मोनगोन अब्लाथाय बेखौ लाना जों मोननैसो एग्जाम्पल लानि दा बे मोनसे सोंथिखौ लाबाय बेयाव होदो जे 1 + 3 + 5 + 7 + 9 + 11 + 13 + 15 + 17 + 19 = हाउ माच दा बेखौ जोङो दाजाबना नायनांगौ अब्लाथाय बेखौ जों माबोरैहाय दिहुनगोन बेयाव नायनो थांबा ओरैबायदि जे गासैबो बेजरा अनजिमा आरो लोगोसे मोनसेनि उनाव मोनसे बेजरा अनजिमा फैगासिनो दं जों मिथिगौ दे 1 नि नेक्स्ट बेजरा अनजिमाया मा 3 3 निफ्राय नेक्स्टआ मा 5 5 नि नेक्स्ट बेजराया 7 7 नि नेक्स्टआ 9 9 नि नेक्स्टआ 11 11 नि उननिया 13 13 नि उननिया 15 खा 15 नि उननिया 17 17 नि उननिया 19 खा स' मा जाना दं जे बेजरा अनजिमाफोरखौ मा होदो सेनिफ्राय फारि 19 सिम होदों बेखौ प्लास खालामनो होदो जोंखौ दा बेसे जायो दा होमबाथाय जोंना फर्मुलाया मामोन एन सिमबाथाय एन स्क्वेरमोन एन बिदाब थायोबा एन स्क्वेरमोन अब्ला बेयाव बेसे दं 1 2 3 4 5 6 7
8 9 10 थामहिनबा बेसे 10 थामहिनबा बेसे फैगोन 10 स्क्वायर आरो 10 स्क्वायर मीन्स what 10 स्क्वायर मीन्स 10 into 10 10 into 10 बेसे 100 एन्साराव बे 100 ऑप्शन नंबर डी करेक्ट एन्सारा जाबाय ऑप्शन नंबर डी नेक्स्ट एखे रोखोमनि सोंथि बाय बेयाव दङ जे 1 plus 3 plus 5 plus 7 plus 9 plus 11 plus 13 plus 15 plus 17 plus 19 plus 21 plus 23 plus 25 is equals to बेसेबां जागोन जों दिहुननांगौ अब्लाथाय जों नायबाय जे बेयाव गासिबो बेजरा अनजिमा इबो 1 निफ्राय जागायदो दा 1 निफ्राय बेजरा अनजिमाया जागायोब्ला जुदि बे फारि फारि होनाय थायोब्लाथाय जों मा खालामनांगौ जास्ट n ता थायोबाथाय n स्क्वायर मोन नालाय बेयावबो माखौ होनांबाय आरो जोङो जे बेसेटा दं बेनि स्क्वायर होनांगोन दा याव 1 नि उनाव 3 मोनखायो बेजराया नेक्स्ट 3 नि उनाव 5 मोनखायो 5 नि उनाव 7 मोनखायो 7 नि उनाव 9 9 नि उनाव 11 11 नि नेक्स्टआ 13 13 नि नेक्स्ट 15 15 नेक्स्ट 17 17 नेक्स्ट 19 19 नि नेक्स्ट 21 21 नेक्स्ट 23 23 नेक्स्टआ जाबाय 25 ओमफ्राय टोटल गासै मा दं गासैबो ऑड नम्बर्स गासैबो बेजरा अनजिमा अब्ला बेसे दं बेजरा अनजिमाया सानबाय 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 13 नालाय मा हो 13 नि स्क्वायर खालामना हो अब्लाथाय मा जागोन 13 स्क्वायराव 13 स्क्वायर मीन्स 13 into 13 आरो 13 into 13 169 एन्साराव बे ऑप्शन नंबर सी नेक्स्ट मोनसे क्वेश्चन बे क्वेश्चनाव होनदो जे जुदि बिदि जायोब्ला जे 1 plus 3 plus 5 plus dot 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 बेसे up to n term माने nth term सिम जुदि 1 plus 1 दाजाब 3 दाजाब 5 दाजाब बिदिनो dot dot n थि बिदाबसिम इक्वल्स टू बेसे 100 नि एसे जायोब्ला n नि माना बेसे जागोन बेखौ दिहुननो दो आरो अब्लाथाय जोंहा जेहेतु नै ब्रेकेटआव टोटल इयो बेजरा अनजिमा गोजाखा जागायनाया मा 1 ओमफ्राय गासै बेजरा अनजिमाया थांगो सिरियेलि 1 नि उननिया 3 का 3 नि उननिया 5 खाना बिदिनो n थि बिदाबसिम थांना 100 नि एसे जादोंब्ला अब्लाथाय जों माबोरै दिहुननांगोन बेखौ दिहुननाया जोंहा मा n थि बिदाबसिम दाजाबबा मा खामोन फर्मुलाया n स्क्वायर जाखायोमोन माने बेखिनिखौ दाजाबबा बेसे मोनो n स्क्वायर मोनो आरो बेखौ नाथाय बेसे खादो 100 नि एसे खादो अब्लाथाय बेसे जाबाय ओजा 121 अब्ला मा खालामदो n खौ लाखिना हो n लाखिना होबा मा जायो ओजोंहा जे स्क्वायर दंमोना स्क्वायर बोखारनाय लोगो लोगो ओजोंहा रुट ओभार थांबाय माने 121 जाबाय आरो अब्लाथाय n आ बेसे जाखो 100 नि एसेनि बर्ग रोदाया बेसे बे जाबाय 11 थामहिनबा 11 एन्सारा बेसे 11 जाहैबाय आरो मानो होनबा 11 सानजाब 11 बेसे 100 नि एसे जायो बेनिखायनो एन्सारा जाबाय 11 n नि भेलुआ 11 अबे नाम्बार अपसनाव बियो बे दङ सी नाम्बार अपसनाव दङ बेयो नेक्स्ट मोनसे सोंथि लाबाय याव द 1 plus 3 plus 5 plus इदिनो डट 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 n थि बिदाबसिम समान बेसे 625 अब्ला n नि माना बेसे जागोन अब्लाथाय जों बेखौ माबोरैहाय दिहुनगोन बेखौ जेहेतु जोंहा गिबियानो मा दं बेजरा अनजिमा 1 आरो 1 निफ्राय बेजरा अनजिमाया जागायबा ओजों दाजाबलांबाय थायोब्ला बेजरा अनजिमाफोरखौ नायनांगौ जे मोनसेनि उनाव मोनसे बारायदों ना बारायाखै 1 नि नेक्स्टआथ' 3 खा बेजरा अनजिमाया आरो 3 नि नेक्स्ट बेजरा अनजिमाया 5 खा बिदिनो इदिनो थांबाय दं बियो n थि बिदाबसिम अब्ला जों मिथिखागौ फर्मुला मथे मा n थि बिदाबसिमबाथाय मा जायो दाजाबगासै n स्क्वायर जायो नाथाय जितु n थि बिदाबसिम दाजाबगासै n स्क्वायर माने बेखिनिया माजों समान 625 समान 625 अब्लाथाय जोङो n नि मान दिहुननांबाय नैयाव n खौ लाखिनाबा मा जागोन जोंहा रुट ओभार 625 दा 625 नि बर्ग रोदाया बेसे 625 नि बर्ग रोदाया जाबाय बेसे 25 जायो दा आंथ' डाइरेक्ट मिथिखागौ हमना ला नोंथाङा माबा खारनाव मिथिथ'वाखै आरो अब्लाथाय माबोरै दिहुनो आं बे आइडियाखौबो खानसै 6 to 5 ना एखौ सुंद' राननाय खान्थिजों बानाय आरो सुंद' राननाय खान्थियाव जेब्लाबो मोनसे खोथा गोसोआव लाखि जे नैजा जुदि लास्ट फारसेखै 5 नङाबा 0 थायोबा जेब्लाबो 5 जो स्टार्ट खालामबा मोजां जायो आरो जा 5 जो स्टार्ट खालामबाय आं 5 into 1 5 से आद्रा थाबायना 12 जाबाय होमबा 5 into 2 10 एबार 2 आद्रा थाबाय अब्ला 25 जाबाय 5 into 5 25 नेक्स्ट 5 जो बानायबाव 5 into 2 जा 10 होमबा 2 आद्रा थाबाय 25 जाबाय ना 5 into 5 जा 25 एबार 5 जो बानाय 5 into 5 25 होमबा मा जाबाय याव नै 5 मोननै ना 5 आ मोननै नै 5 मोननै जरासे जरासे माने जों मा लिरनो हागौ ओरैबायदि आरो n इक्वल्स ना नै जे 625 बेयाव मा लिरनो हायो नै 5 आ मोननै ना
5 स्क्वायर लिरनो हागौ सानजाब नै 5आ मोननै जरासे गतिके इखो 5 स्क्वायर लिरनो हागौ आरो अब्ला मा जाबाय स्क्वायर जो रुट ओभार जो केन्सेल जायो केन्सेल जानानै 5आ बायजोआव फैबाय थिग इदिनो इ मोनसेनाबो स्क्वायर दं 5आ स्क्वायर जो रुट ओभार जो केन्सेल जायो 5 जायो होमबा बेसे जागोन 5 * 5 25 जाबाय आरो n नि भेलुआ बेसे जाबाय 25 स' एन्सारा बेखिनियानो होमबाथाय अबे नाम्बार अप्शनाव थाखो बियो अप्शनखौ होनो बावबाय आङो जायखिजाया बेनि n नि भेलुआ बेसे जागोन 25 जागोन आरो बियो बेखिनियानो बे साननैसो जोबोर उसुबिदानि थाखाय आङो भिडिअफोरखौ बांद्राय आपल'ड खालामबाय थानो हायाखै गोलाव भिडिअबो बानायनो हायाखै आं बेनिखायनो दिनै बे सुंद' भिडिअखौनो बानायथ'बाय नेक्स्ट भिडिअखौ लाना फैगोन आङो थाबैनो लाना फैगोन ओमफ्राय उनाव नोंथांमोननो एगारना होगोन आङो जायखिजाया एलजेब्रानि इदि फिसा फिसा खायसे प्रब्लेम्स लागोन आङो नोंथांमोनाबो आंनो कमेन्ट्सआव हरनो हागो सोंथि आं बेखौबो हानायखिनिखौ मावफुंना नोंथांमोननो होगोन नोंथांमोना हरबानो जाबाय आंनो कमेन्ट्सआव सोंथिफोर दङब्लाथाय जायखिजाया आं दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों